आङो कंग्रेस देबरगाव ब्लक कंग्रेस कमिटिनि आफादगिरिमोन। दायो बिपिएफआव जइन जानायनि मूल उद्देश्यआनो जाबाय कंग्रेसआव जा लिडारशिप गैया। खालि कंग्रेसआव दा बिटिआरनि आन्डाराव बरजन मोसाहारिल'नो खामानि मावगासिनो दं। कंग्रेसआव बरजन मोसाहारि बायदि 100 जन फैबाबो जेबो पार्टी बायदि जाया। नंखायनो ओरैनो कंग्रेसआ नाम मात्रल'सै। दा बेफोरबायदि गोदाव सोराव थायाबासिनो जोंहा फैगौ लकसभा बिसायख'थियाव जोंनि नैबे क'क्राझार लकसभा समस्तिनि जोंनि मानगोनां खाम्फा बरगयारी सारखौ जेने थेने देरहाहरनायनि सार्थआव जोङो फैबाय। आरो जाहाथे माखासे आं खावलायबावनो लुबैदों, माखासे जोंनि कंग्रेस कर्मिफोरा ओरैनो गोदाव सोराव लिडारशिप गैयैयाव थायाबासिनो जोङो जयै खौसेयैनो बिपिएफआव लोगो लाफैगोन आरो जयै खामानि मावनो हागोन। बरजन मोसाहारिखौ जोबोद गोख्रोङै खामानि मावनायखौ नुनो मोनदों। बे खेत्रआव कंग्रेसनि इयुनखौ माबायदि होननानै सानो? इलेक्सननि टाइमावल' बिदि खामानि मावनानै जाया। इलेक्सननि सिगां उनावबो खामानि मावनांगोन। नोङो ससियेल मिडियायावल' होब्लानो मोनसे खामानि मावनाय जाया। बेनि ग्रासरुट लेभेलसिम थांनानै मा मावदों सोर वार्कार बेखौबो नायनो गोनां दं। दा बुंनो थाङोब्लाथ' साबसेया कंग्रेस दङ बर'फोरालाय। बर'फोरा कंग्रेसआनो गैया होनजायो। खालि माइन'रिटिनिल' आसा लानानै पलिटिकेल खालामोबा बे पलिटिक्स जाया। बेनो बिटिसि खुंथाय हिसाबै इउपिपिएल दोलो दंमोन। नोंथाङा इउपिपिएल दोलोआव जयेन जायाखै, बिपिएफ दोलोआवसो जयेन जादों। जाहोना मा? सिखा गोदाना सानथाम, हिनजाव गोदाना अखाफोर दानथाम होननाय बायदि दा इउपिपिएल सरकारखौ जों रोखा रोखायै मिथिबाय। इउपिपिएल सरकार हिसाबै दायो बे बोसोरथामावनो माबायदि खामानि जादों जायाखै पाब्लिकफोरा गासिबो आंगायनाय मोनबाय। आंनि भमरागुरि गामियावनो गासै 80टा न'खराव 70टा न'खरानो सिगाङाव इउपिपिएलमोन। दा बिसोरबो गासैबो बिपिएफआवनो जयेन जाबाय। आरो दा इउपिपिएलआव बुंनो थाङोबा नाम मात्र न'खरथाम न'खरब्रैल'सै। दा बे हिसाबाव बारा बिपिएफनि मोजां बार बारदों। दा बे बार बारनायाव जोंबो मोजां मोननानै बेहाय जगदान लाफैनाय जादों बिपिएफआव। कंग्रेसनिफ्राय साबेसे जयेन जाफेरनाय? प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै कंग्रेसआव जोङो ब्लक प्रेसिडेन्ट, वार्कारफ्राथ' मेरला जाबाय। प्रेसिडेन्ट फैबाय, जेनेरेल सेक्रेटारि सानै फैबाय, एडमिनिस्ट्रेसन, अर्गेनाइजिं जेनेरेल सेक्रेटारि। होमबा कंग्रेसआव मा थाबावनो हाखो? ओरैनो दा बसायनानै दोननो सोरखौबा नाम मात्र प्रेसिडेन्ट, जेनेरेल सेक्रेटारि। दा जेनेरेल सेक्रेटारिबो गैया, प्रेसिडेन्टफोरबो गैया दा कंग्रेसआव बुंनो थाङोबा। ओरैनो नाम मात्रल', सेल्फ स्टाइल। सेरफांगुरि फुंखा बाजार श'रुमाव होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफार। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिमनि थाखाय होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफारजों लोगोसे एक्सचेन्जनि अफार। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव होनाय ईद आरो बिहु धामाका अफाराव फैनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। ईद आरो बिहु धामाका अफारनि गेजेरजों बाजाजनि गोदान बाइक बायगिरिफ्रा फ्रि हेलमेट, 5 लिटार पेट्रल आरो गुबुन गुबुन एज्युर्ड गिफ्ट्स मोनफानो हागोन। नोगोद रां होनानै बाइक बायगिरिफोरनो रोजासे रां केसबेक हरफिननाय जागोन। 7,999 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथाङा नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। बाजाजनि गोदान बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा 500 रां होग्रोनानै गावबा गावनि गोसोनि लुबैनाय बाइकखौ बुकिं खालामहरनो हागोन। नोंथांनियाव थानाय जायखिजाया मडेलनि गोजाम बाइकखौ एक्सचेन्ज खालामनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। आबुंसिनै मिथिनायनि थाखाय 6003817191 नङाब्ला 7002240725 आरो 9101547892 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सुलु लानो हागोन।